हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय दिनै जाहैबाय 21 फेब्रुवारि माने आं बे भिडिअखौ शुट खालामबाय थाब्ला 21 फेब्रुवारिमोन आपल'ड होनायाव एसे गोबाव जानो हागौ थ' डेटआ चेन्ज जानो हागौ ओमफ्राय दिनै 21 फेब्रुवारि दिनै आब'नि पुलिस कनस्टेबलनि फिजिकेल टेस्ट दङ बरबरियाव जों बेवहाय दा थांनायदों बाबाजों आंजों आब'खौ दोनहैनो नागिरदों स' आं सान्दों एसे ओरैनो व्लग भिडिअ बानायनि होननानै बेनिफ्राय आब'आ माबायदि प्रेक्टिस खालामदोंमोन बे टेस्टनि थाखाय बेखौ आं नोंथांमोननो एसे देखायग्रोनोसै बेनि उनाव आब'आ दा बरबरियाव बेवहाय टेस्टआव माबायदि पारफरमेन्स होयो बेखौ आं दसे उनाव देखायसिगोन नाथाय दा बेनि सिगाङावनो आं नोंथांमोननो आब'नि प्रेक्टिसखौ एसे देखायग्रोनोसै ओमफ्राय बे प्रेक्टिसाव आब' रिंकि आब' एक्ट्रेस रिंकियाबो फैदोंमोन सानथाम प्रेक्टिस होफैयो माने सानथाम सिखायफैदों आब'मोनखौ थ' बेखौ एसे देखायग्रोनोसै आं नोंथांमोननो बेनि उनाव जों थांनोसै
जों दा थांनो ओंखारबाय बरबुरियाव आब'नि AB&UB पुलिस कनस्टेबल पस्टनि फिजिकेल टेस्टनि थाखाय। नै ओमफ्राय दिनै बोथोराबो जोबोद गाज्रि, अखा हाबाय थादों, ओमफ्राय फुङाव अन्थाइबो गोग्लैदोंसोमोन। ओमफ्राय जागोन ना जाया पात्तायानो गैथ'वा, थांनानै नायनोसै मा जायो। जानायाथ' जानांगौ बायदि अखा गारबोला, बाट नायनोसै मा जायो। फाइनेलि बेसेबा गोबावनि उनाव 1 PM आव आब'मोना खारबाय। फुंनि 8टानिफ्रायनो नेयै नेयै दासो खारनो मोनदों। नै 6 नाम्बाराव दंथ'यो आब'आ दा। फाइनेलि बोथोराबो मोजां जाबाय, सान्दुं दुंनानै होबाय। नै सासे हाब्बाय गोजा गाननाया, सानै साथाम साब्रै हाब्बाय। बेवहाय बिसोरो 1600 मिटार खारनांगौ 8 मिनिटनि गेजेरावनो, अब्लासो पास जायो। फाखोब्रै गिदिंनांगौ बिसोरो। नै आरो सासे फैबावदों, 7 जाबाय। नै आब'आबो फैबाय 6 नाम्बाराव। आं टाइमखौ नायनाय जादियासै, आब'आ बेसेयाव हाबखो बेखौ, बेनिखायनो आं नोंथांमोननो दा खिन्थाथ'नो हानाय नंलिया। स' आब' फैबोलासो मिथिसिगोन। आब' फैबोला आं नोंथांमोननो आब'नि टाइमखौ खिन्थासिगोन। आरो खैजोन मानसि दंबावो हाबनो,
I think बिसोरो टाइमाव मोनहैस्लाबनाय नंलिया दा आब'मोननि ग्रुपनि खारनायाव पास जाखांनायफोरखौ लाइनाव फसंदों लं जाम्प बारनो थाखाय नै सोरबा सासे बारबाय नै आब'आबो बारबाय बेनिफ्राय आं जोबोद गोजाननिफ्राय जुम खालामनानैसो लानांदों नालाय खाथियाव थांनाथ' नायनो होआ स' बेनि थाखायनो जुम खालामनायनि थाखाय भिडिअ'आ जोबोद बायग्लिदों फाइनाली गाइस आब'नि पारफरमेन्स स्लिपखौ मोनबाय स' आं नोंथांमोननो दा खिन्थानोसै आब'आ माबायदि पारफरमेन्स होखो माबायदि खारखो बेसे मार्क मोनखो स' आब'आ खारनायाव मोनदों 11.5 20 मार्क्सनि भितराव 11.5 मोनदों खारखांनाय टाइमा 7 मिनिट 26 सेकेन्ड एसेबाङाव खारखांदों 8 मिनिटआव खारखांनायाव पास जायो ओमफ्राय आब'आ खारखांदों 7 मिनिट 26 सेकेन्ड बेनिफ्राय लं जाम्प बारनायाव मोनदों 15.83 मार्क 20नि गेजेराव एसेबां मोनदों बेनिफ्राय आरो जुदि गोबां एक्सट्रा सार्टिफिकेट थाबावोबा जेने VDP सार्टिफिकेट SPO सार्टिफिकेट स्पर्ट सार्टिफिकेट हम गार्ड सार्टिफिकेट बेफोरबायदि सार्टिफिकेट एक्सट्रा थाबावनायब्ला मार्क मोनबावगौमोन एबिनि थाखाय 5 मार्क्स आरो UBनि थाखाय 10 मार्क्स एक्सट्रा मोनगौमोन बेफोर सार्टिफिकेटआ थानायमोनब्ला बाट आब'आ मोनसेल' सार्टिफिकेटनि थाखाय मोनदों बे जाबाय 12नि पार्सेन्टेजनि थाखाय बे आब'आ 2 मार्क एक्सट्रा मोनदों माने जुदि HSआव जों 50% बा 50नि सायाव मोननो हायो 50%नि सायाव मोननो हायो अब्ला बेनि थाखाय 2 मार्क एक्सट्रा मोनो थ' बेखौ आब'आ 2 मार्क एक्सट्रा मोनदों बेनिफ्राय टटेलाव 29.33 मार्क्स मोनदों आब'आ 45नि गेजेराव 45नि गेजेराव 29.33 मार्क्स मोनबाय आरो स' बेखिनियानो बेनिफ्राय आब'आ न'आव प्रेक्टिस खालामनायावसो बांसिन माने मोजां पारफरमेन्स होदोंमोन मोजां थांनानैबा मा जाहैखो खम मोनदों मार्कआ बाट पास जाबाय बेखिनियानोसै दा आरो राइटेन टेस्ट दंबावो ओमफ्राय भाइभा दंबावोनो स' राइटेन टेस्टखौ मोजां खालामबानो जासिगोन आरो ना स' बेखिनियानोसै स' गाइस थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय बाय